दा बेफोरो मानो जानो मोन्दों मानोना बिसोरो मामा भागिना प्रमद बर' हेमन्त मिलायनानै मालाय बे जिनिसाथ' नैबे एग्रिमेन्ट खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव पिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे रिपर्ट्स आरो भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनै गिबिसिनावनो नैबे आलासि जानानै फैनाय सासेनि लिक्सारनि सायावहाय जों सावरायगोन नैथियावहाय आबौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारनि सायावहाय जोङो सावरायगोन थामथियावहाय हा इभिक्सननि सायाव जों सावरायगोन ब्रैथियावहाय आरोबाव एसटिनि बेलायाव जों सावरायगोन रायजोफोर बे गासैबो बाथ्राखौ लानानै आङो हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो जाबसिननाय जागोन रायजो राजा नोंथांमोन फै अब्ला जोङो आलासि जानानै फैनाय पारमिनास नार्जारि बिथांनि भिडिअनि सायाव सावरायनोसै पारमिनास नार्जारिया सोर गिबियावहाय नोंथांमोना बिनि सिनाखिखौहाय खोनासंग्रो आरो बिनि इन्ट्र'खौहाय आं सिगाङावबो होखाबाय दा बिनि सिनाखिखौ खोनासंग्रोदो बिथाङा सोर मोखाङाव मुखा गाननानै आलादा रायजो बिग्रा पारमिनास नार्जारि बिपिएफनि आमोलाव टिका मावनानै कौटिपति आर्जिनाय जाकब नार्जारिनि खौरांगिरि मेल खालामनानै आथिखालनि सरकारनि सायाव आसि थुयै थुयै बाथ्रा बुंग्रा पारमिनास नार्जारिखौ नोंथांमोनहा सिनायगौना उफ्रा खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दुवार ओनसोलनि थाखाय बिखा बुयै बुयै रायजो दाबिनानै खौरांगिरि मेल खालामग्रा पारमिनास नार्जारिया उन्दै गथ'खौ गाज्रि खामानि मावनानै पुलिस बिफाननि आखायाव दं लम्पट पारमिनास नार्जारिजों दंफायो गाज्रि खामानि मावनायाव जाकब नार्जारि मुंनि सासे गोदोनि थिखादार मोनथिनो मोननाय बायदिब्ला लम्पट सानै पारमिनास आरो जाकब नार्जारिया रुनिकाटा पुलिस थानानि फानजारियाव दं आरो दायो उन्दै गथ'नि सायाव गाज्रि खामानि मावनाय सानै लम्पटनि सायाव नायबिजिरगासिनो दं बे जाथायनि सायाव इयुनाव माबायदि थार बाथ्राया ओंखारगोन बेखौ इयुनावसो मोनथिसिगोन आरो बे जाथायाव थारैनो पारमिनास नार्जारि आरो जाकब नार्जारिया लोब्बा थानाय थायैखौ उननि समावसो मोनथिसिगोन मोजां खोनाबाय दा उदयाचल बिग्रा शिबा सासे उन्दै बैसोनि गथ'खौहाय जिनाहारि खालामग्रा अब्ला बेबायदि मानसिया माब्रै बर' रायजो राजाफोरनि अननाय होनो हानो बर' रायजो राजाफोरखौ माब्रै दैदेननो हानो बेबायदि मानसिया माब्रै बड'लेण्ड बिनांगौ जाखो आलासि जाहैनानै फैनायखाय बोरमा बेदरजों लकेल दाउजों जानानै फैनायखाय लकेल दाउदै जाबोनायखाय दिनै गामियाव फैफिननानैहाय बड'लेण्ड बिफैनो गोहो गोरा जाफैदों रायजोफोर जों बेखौसो बुंनांगोन जेरै दावराव देख्रेबाबो आलासि जानानै फैनानै बांसिन मेजेम जाफैदों बिक्रम दैमारियाबो बांसिन खुगा बेखेवफैदों थिग बेबायदिनो बिसोर साथामा दिनै बर'नि गेजेरावहाय अर सावनानै होनो थाखाय बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों दा पारमिनास नार्जारिनि बाथ्राखौ जों खोनासङोब्ला बिथाङा एनडिपिफोरनि एगेन्स्ट एनडिपिफोरनि एगेन्स्टनि मिनिङा जाहैबाय बिटिआर एकर्डनि एगेन्स्ट बिटिआर एकर्ड एगेन्स्टब्लानो एनडिपिनि एगेन्स्ट बेखौ जों बयबो मिथिखागौ आं बुङाब्लाबो जायो दा पारमिनास नार्जारिनि बुंनाय मथेब्ला फैबाय थानाय एमएलए इलेक्शनावहाय आरोबाव बर'खौहाय धंस खालामनांगौ जेरै थांनाय काउन्सिल इलेक्शनावहाय अनजालि दैमारिया गोदान पार्टी दानानै एपिबि पार्टी दानानैहाय बर' हारिखौहाय गुलाय गुजाय खालामदों थिग बेबायदिनो एमएलए इलेक्शनावबो पारमिनास नार्जारिया उदयाचलनि नामावहाय बड'लेण्ड बिफानानैहाय रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो नागिरदों बेखौसो डाइरेक्ट नुहरदों आंनि नोजोरावहाय नोंथांमोनासो मा नुदों आं बेखौ मिथिया रायजोफोर बे समाव फैदो जोङो सावरायलायनोसै रायजोफोर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौ बिथाङा मा खुगा बेखेवदों नोंथांमोनाबो खोनासंग्रो 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रेजोल्युसन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ ओमफ्राय बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ बिपिएफ पार्टिया
जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों खुनु मानसिया बे बिपिएफनि मानसिफोरखौ खुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बिपिएफआव दं बिजेपिआव दङब्ला आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ ओंखारबोजोबनांगौ बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया रायजो राजानि सायावसो गासिबो सोनारजोबगोन रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहैयो बे रायजो राजानि खोथा आरोखि हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस नङा आरोखि जायखिजाया आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं बयखौबो आं खावलायनो नागिरबाय पार्टी फुर्ति इडिल'जि जालदाब गारनानै आरो बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसेयै जुजिनांगौ जाहैदों नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि जोबस्रांजोबखासिगोन बिपिएफ पार्टिया बर' हारिखौ फानबोबाय थादों नाथाय बुंदोंमोन प्रमद बर' सारखौसो बेफारि होननानैहाय नाथाय बर'नि हारिखौहाय फानबोबाय थानाया बिपिएफ पार्टियासोमोन बिसोरसो गुबुन गुबुन हारिनिफ्राय भट लानानै बर'खौ फानबोबाय थादों बेनि फोरमाना दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनबाय दा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि साराबो सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंमोन फोसाबनो थाखाय नाथाय हायाखै दा बिपिएफ पार्टिजों थाफानानै बिथाङाबो मावदोंमोन थेवबो हायाखै नाथाय गोरोन्थिखौ नुखांनायनि उनावहाय बिथाङा फावसयनानै थादों दा बिथाङा बर' हारिनि सायावहाय अलखदखौ नुहुरनानैसो बेफोरबायदि भिडिअ बुंफैदोंमोन दिनै जों क्लियारलि मिथिबाय बर' हारिखौ फाननानै जाग्रा पार्टिया जाहैबाय बिपिएफनि लिडार्सफोर दिनै जों मिथिजोबबाय रायजोफोर बेनिफ्राय साबसिन मोनथिनो आरोबाव माथो बाखि दंबावो ना मा बुङो दानिया बे समाव फैदो हा इभिक्सनखौहाय खालामगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआ दा आसाम गभर्नमेन्टआ धुब्रियावहाय 5,000निबो बारा न'खरफोरखौहाय हा इभिक्सन खालामगासिनो दङ खालि खालामगासिनो दङ जोंनि बिटिआरआवबो खालामगोन बे रोखाखा दा हा इभिक्सनखौहाय जेब्लानाखि इउपिपिएलनि सरखारमोन बै समाव खालामनो नागिरदोंमोन नाथाय बादा होदोंमोन दावराव जादोंमोन रायजो राजाफ्रा होख्रावबायदोंमोन रनजित बसुमतारी सारखौ इउपिपिएलनि सरकार प्रमद बर' सारखौ आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारमोनखौहाय दावराव देख्रेबमोना अमर सिंह ब्रह्ममोना इउटुबार्सफ्रा होख्रावदोंमोन नाथाय दिनै जों नुनो मोनदों नाय हा इभिक्सन दिनै मा बुङो बिपिएफनि इउटुबार्स नोंथांमोन बै समाव नोंसोरो इउपिपिएल पार्टिखौहाय बेफारि होननानै बुंदों फाननानै जाजोबसिगोन होननानै बुंदों इउपिपिएल फैनानैहाय हा इभिक्सन जाजोब्बाय होननानै बुंदों दिनै नाय बिनि सायाव मा बुङो सिदा नामबो मुंख'नानै बुंगोन दे आं बांद्रायब्ला बिपिएफनि इउटुबार्सफोरखौहाय 6 जनसो दङ बिसोरनि गेजेरावनो 3 ओरैबायदि खर' गाज्रि मिथिबाय दा हारिनि सायावहाय जेबो साननो रोङा बिसोर इउटुबार्सआ एकमात्र डलार आरजिनो थाखायल' बिसोरो भिडिअ बानायो दिनै मा नुदों जोंलाय जोंथ' खोनादोंमोन बिपिएफ पार्टी फैयोब्ला मोनसेबो हा इभिक्सन जानाय नङा रावबो होखारजानाय नङा होननानै दालाय माथो जाखो गाज्रिसिनसो जानो थांगासिनो दङ इउपिपिएलआ जेरैबायदि होखारदोंना बेनिफ्राय बांसिन गाज्रि जानो थांगासिनो दङ आरो समाजावहाय हाथाय बाजार जानायसिनथेन गिनो गोनां जानानैसो फैनो थांगासिनो दङ लामा सामा थाबायनोसिनथेन गिनांगौ जानानैसो फैगासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना नोजोर हो नायलांबाय था नंखाय नंदोंब्ला दिनै जों नुनो मोनदों एसटिनि बाथ्रा सावथाल उरावफोरनोहाय एसटि होनायनि बाथ्राखौ सोर बुंदोंमोन दा गोजौआवहाय सोर बिल पास खालामनानै होदों हाग्रामा महिलारि नङा होनब्ला अब्ला हारिखौ सोर फानखो प्रमद बर' फानखो ना हाग्रामा महिलारि फानखो नंखाय बाथ्रा बुंनानै बिपिएफनि इउटुबार्सफ्रा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय थगायदोंमोन दा बिक्रम दैमारिमोन बायदिया प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया कास्टम बसुमतारीमोन बायदिया प्रमेला रानीमोन बायदिया मुनमुन ब्रह्ममोन बायदिया अनजालि दैमारिमोन बायदिया
गासैबो बिसोरो बुंदोंमोन दा थगायदोंमोन दा फाननानै जाजोब्बाय होननानै दिनै मा बुंखो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौआ मा फोरमान मोनखो एसटि खौ होनो हाया बेखौ बयबो मिथिगौ नाथाय मोनथिखानानै जुदि बेखौ गसंथायाब्ला बेयावहाय खैफोदबो जानो हागौ बेखौबो मिथिगौ जों मिथिगौ रायजो ओंखायनो जों गसंथानांगोन ओरैनो उन्दुनानै थानानै जानाय नङा दावराव खालामग्राफ्रा उन्दुनानै दंजोबो बिसोर जेबो खुगासिनो हाया लिडारानो जा फोरजायानो जा खुगासिनो हाया बिसोरो ना इउटुबारा खुगासिनो हागोन ना एमएलए एमसिएलए खुगासिनो हागोन जेबो खुगासिनो हाया बिसोरो मानोना बिसोरनो फानदों रायजो इसलिए मैंने ये कहना चाहूंगा कि यहाँ जो एसटी डिमांड कर रहा है बिहार से आके उड़ीसा से आके यूपी से आके वेस्ट बंगाल से आके राजवंशी संताल एंड उरांग लोग यहाँ जो एसटी मांग रहा है हमारा आसाम में मजदूरी करने के बाद में आसाम का जमीन को लेने के लिए जो कोशिश कर रहा है आप लोग जो हमारा आसाम के अंदर में बिटियार में भी आप लोग रैली कर रहा है एसटी मांग रहा है आप लोग सोचो एसटी कैसे मिल पाओगे आप लोग को एसटी कैसे दे पाओगे वो आप लोग सोचो आप लोग नंगा हो जाओ कपड़ा उतरो या नंबर लिख लो अपना बर्डन पर फिर भी आप लोग को एसटी दिया नहीं जाएगा क्योंकि हमारा आदित्य ककलारी एसटी ट्राइबल का ओनर है वो सबसे हमारा बड़ा है उसके ऊपर में हमें सब भरोसा है कभी भी आप लोग का मांगे पूरे नहीं कर पाएगा और आप लोग का जो हासिल है जो आप लोग का जो मांगे है उसको हम हासिल कर नहीं सकेगा सुन ले आप लोग भी आप लोग के देश में आके हम कभी भी जमीन नहीं मांगा हम लोग कभी भी आप लोग का उड़ीसा में आके हम जमीन नहीं मांगा बिहार में आके जमीन नहीं मांगा यूपी में आके जमीन नहीं मांगा हम मजदूरी करने के लिए आया मजदूरी करके अपना देश में लौट जाएगा ठीक इसी तरह आप लोग भी हमारा देश से अपना अपना लौट आ जाओ आप लोग को हम कभी भी एसटी सपोर्ट नहीं कर सकेगा हाग्रामा महिलारी बीपीए का सीएम वो दे सकते हैं लेकिन उसका जो एसटी है वो एसटी उसका बाप का नहीं है ये हमारा जाति का एसटी है एसटी इतना आसान से नहीं मिलेगा वो आप लोग भी सोचना है सोशल मीडिया में आकर के बुरे बुरे बात करके एसटी का झगड़ा करने को आप लोग भूल जाओ हमें देख रहे हैं कोई लड़का लोग बोडो लड़कों के साथ लड़ाई झगड़ा कमेंट में चल रहा है सोशल मीडिया में ये अच्छा नहीं है हाग्रामा महिलारी एसटी देने के लिए बात आप लोग को बता सकते हैं लेकिन एसटी ऐसा देने वाला चीज नहीं है वो सब्जी नहीं है जैसे मांगे ऐसे मिलो जैसे ले लो ऐसे कर सके वो नहीं है नामा बुङो रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि